हेलो गाइस नै बहुत गोबाव जाबायमोन आङो ब्लग लाबोनो हायिया दिनैसो लाबोलायबाय बे ब्लगानो जाहैबाय उदालगुरिनि सिङाव थानाय कुसुबिल हालामनि राज फुजा मेला बहुत गोबाव जाबायमोन आङो ब्लग लाबोयिया नै जा दिनै लोगो मोनदों नालाय लोगो मोननायखाय लालायबाय ब्लगखौ आंनि फिसा ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर आंनि नायगिरि नोंथांमोन एसे मोजांथ' ब्लग लाबोनो हाया आङो जि एसे हायो बेखौनो देखायलांनोसै नायलांबाय थादो लोगोफोर अन्नानै आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादो नुजायाखै नों नुजा Lucky minute. Mabago na ini ne, murti berkuda lah ini nak, segiding-giding lah sebenarnya. Korean udah na, udah yang ada.